पहिलानो बुबागारानो खुलुमो याफारो जों दिनै मानिक बिसिबाय खबजा दिनै बुखुकजुक रबि लक्ष्मी जमातिया उसुं सारनो याकाय थांखा बनि नुखुंगो बिनि बसाला दंगो तै बनि नक बरग दंजागो चिन दादा तै बसाला दंगो बो बसालाव चिनि तिप्रामथा प्राइमारि कमिटिनि केसिया दंजामानि जे सोंसुगु सुया तै मानिक बिसिव खबजाक जे दंनाय चिनि लिडार्स रक चिनि yang दंगो डिस्ट्रिक्टनि तिप्रामथानि सेक्रेटारि बरम गोनां बाबुजित देब बर्मा दंगो तै चिनि YTF ब्लक कमिटिनि वर्किं प्रेसिडेंट चिनि पिजुस देब बर्मा दंगो तै चिनि IT ni tong na dhon manik jamatia bu tongo tei yang chini member tong subas tongo bono karaibo chini buma bodol logor jaga basa jak no bunu khana jottono kisa misa chuba lai mani bising tei kabang to suk jaya bono bising chung je chuk sak borno financial assistance kisa misa boroni akran paithani pano derma paithani pano chuk thong hinoi जों kisa misa chuba chung laina hi tini singoro khailai jamani जों साइमानो चिन्ति प्रासारक बेलायखौनो गोरै नुखुंनि बर'नि नग्रम नुखाना बाहायबो तै आं किसा कगरि लांनाय चिनि अनारेबल इएम कगरि किसा चिनि अनारेबल इएम बरम गोनां चिनि कमल कलयसार साका बबो किसा सुबा सुरिनाय सामाने दिनै जरा बिसिं आं बबाय ककले किसा साका हायपानो आ सुबा सुनि कक तै किसा बनो खुरसायरिनाय पक थांमा बागै खोनाने बिसिंगो जों हायने हाय सुबा सु श्राद्धनि सका सुबा सु चिनि अनारेबल इएम नि बखाक्ति जिदुसों बर'नि फेमिलि no जे सुखसाक जरा तै जे रहरमानि ब आबनो जों याफायरि फायनाय ओमफ्राय काबुक जों याफायरि लायसियानो सिनारो बुखुक जुग जत तिदाबुला नि बदल बतंगो yang बतंगो जतनो पालखि याफागै जे सुखसाक जरा तै जों तो बेसे सुख जाया हायफानो जे खा तंसाक जे मालाय साक जरा तै जों तिनि नामो सुबानाय नि फायमा बा मा खाखोबा जों बसखांगो तैबो बर'नि नुखंनि उखलाखौ जों तंनाय चिनि बसखांगो 2023 बोसोर साइमानो बुबाग्रानि बिसिं तैजों जे गोबां सरकार फायनाय बनो यागुलो बर'नि फेमिलि न जों बमो तैखो जों नायमान चिनि बिसिनि लिडार दंगो बर'नो काहाम करनखो नायगि तुइ दुलै इतलांना बागै आंबो खयो हायना हाय बुबाग्रानो खुलुमु याफारो ओंखाय जों फारि जों ताबो